खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सय माजियाव जे फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलमोन जाबाय हानाय मानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना दानि खर'आ सान्दुंजों तिल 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 जोंलायलायदों हेलौ थांफानो लुबैनायानो खर' दुङो होमबाबो दिनै एकदम लेनदेन गैलिया आरो ना स्कुटियाव बार नांगोन होनलायलायबाय बियो दाखालि गावनो गाबगांबायबाय मा होनो खर'आ दुङो होननानैहाय ओमफ्राय दिनैहाय थांफानो लुगैथारदोंब्रा बे बार नांखायो जालायलायबाय आङो बिदाखौ स्कुलाव दोनैबा बार नाङो होननानै थगायनानै लाङो नालाय थां बानायखौ ओरैबादि आरोना थ' सोनाफोर सिगां बोसोरावथ' आं देखायखादोंआनो जोंहा बिमा बुरि दंफैयो होननानैहाय थ' दा एसे आदार लायबावनोसै आङो जखानिसो आदार लायो नालाय थ' दिनै एसे लायबावनोसै जाखां लोंखां थांनो होन्दों मानसिया गरमाबो जा डिग्रियाव दावखोखादों दा मा जायो जाखां लोंखां थ' मा आदार लानानै फैनो हायो लानानै फैग्रोनोसै थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो सान्दुंआ नायनो हाया आरोना लामानिफ्राय ससे ओंखारबोनानैसो इन्ट्र'खौ मारिनानै लानाय जादों नानि हमथादो सना दे मोजाङै आयै मैला लेथ्रायैनो फैफादों बिमाया लाखिबायबाबो हायाखिसै आरोना दिनैहाय ओरैबायदि बिमाखौ माबा जाखुमाबोगोन होननाय बायदि दालाय मानोथो खर' खुरदों फैफाबावगोन फैफागोन ना फैफाला ओइ थेवबो फैबावसो जाहैदों ओरैबादि आइ दै थ' बेमारथ' नङामोन ने दा मानि अमाफोरा बेमार लोमजानाय खोनागासिनो बेखायनोथ' गथ' गथाय जानाय जायोना आरो गरमफ्राव खाथियावनो बेखौनो मोनो नालाय अमा देसि फानो बेयाव सासे आदाया ओंखायनो बेखौनो लासाबबाय आङो ओमफ्राय फैयै नाबो कयेक थाखानि लांनोसै होननानै आङो फैबाय आरोना ओमफ्राय नाखौ लकेल लांनो बायदि सानदोंमोन आङो खिन्थु मा होनना बुंनो आंनि आखल रुपसान्दानिफ्रायनो आं दावगालांनो हायासै आरोना ओरै नायदोंमोनबो आं लकेलखौहाय ओमफ्राय लकेला माने रुपसान्दा गैयाहाय आं बिराद रुपसान्दा जानो लुगैदों एसे गोबाव जाबायना रुपसान्दा जायैया ओंखायनो मारगुलि आरो लाबाथाय बेवहाय एकदम फुरा लानांगौ जायो मासे ओंखायनो नैबेखौनो आवगायबाय ओमफ्राय एसे आदार लाबावबाय फुङाव जेबो गैयामोन माने मेरि बिस्कुटल' गाइखेराबो गोदिल' दङमोन गुदुं एवनाय नुनायखाय थाग थिग लाबाय एलएमबियावहाय बायदि बामसै आं ओइया जाबाय थांसै सिदा सिदि उखैया नङा उखैयो नालाय उदैफोराबो बिमा फैनायावनो सानसेयावनो सानसे जासोगासिनो होननायसो जानोसै आरोना जाखायो जोंहा सम आं सफैयावनो मालाय फुरा रेडि मोननै बुस्थु लाबोदों नालाय मोननै बुस्थुनि नै रुनोसै मैथायाबो न'नि फैब्रुंनाय आलु होला आलु बै दरसेसो हो आदै हा आंनो एसेयाव नांबाय बाबा आंखौ लेखाखौ बोलानानै बिदि फ्लिंफ्ला खालामबाय थायो बिमानि अनगायै खामानि गैया बियो फै नै गुदुं माबा लाबोदों आङो जाग्रा सस गैया बबेहाय सस मोनो आयै बेखौ जाफैग्रोदो ओंखाम उखैदों जाग्रा लाबोदोंलां आबै फैनाय सानसेयावनो सानसे जाखा आरो बिदि मोनजाला जै बिमाया डाइटिं खालामबाय न'आव जेबो बिदि बुस्थु फैला बुजिबाय जाखा नुबाय हरदो आजानो ओरैबादि बेथ' सासे खर'आ दुंखावजाजोब्बाय हाला खर' मान सावालायनो जों थुमनानै लागोनसै गुदुं ना बिदिथ' मालाबा मोनजाफेरा बेरे फुंजानि आंजों बिदि लायनाय बिबैनि फैनायनि आमोलाव मोनजादों आरोखि बिबैनि नामाव नङा मानो ओमफ्राय बाराखौ मा बुंनो खसुरि जाबा आंहानो बारा थिग जानो नागिरा देहाया बेखौ लाखायाखैमोन आं बेलेगखौसो लादोंमोन जा फैहांहाङाव गरम सिगाङाव मोखाङाव दा दोनफैबायना एलएमबियाव ओमफ्राय लांसै होननानै लानानै फैबाय एलएमबियावसो लाबोदों आं फुङावनो आइना गस्लाया सिजोबखाबाय नै गोलोमनानै बिराद गोलोमखायो जों ओंखाम संग्राया जा सान्दुं नांफैनाय ना बेदरानो फिसाखा दा एवबानो सेबथा लेबथा जालांगोन आरो बेखौनो हाफ्लेबावबायसो अयथासारहाय एसे लदबबाथाय जानो बायो दोना एसे फोरानसो नागिरदों ओमफ्राय नाया नै ओमफ्राय
मोनानि बेनो साननि बेनो गरमफ्राव मोनाफ्राव सोर एवलाबाय थानो ओंखायनो खनसेनो साननि मोनानि खनसेनो बेनो आराम हायखानानै दोनगोन ओमफ्राय आं ओरैबायदि लेथेर फेथेर आरोना बिसिनायाव फरायलाय टेबोलाव फरायलाय नैबे सासे सुबुंनि थाखाय बिराद फ्रायासो गोलोमफ्रुलायनाय संलाय लांबाय नै ओंखाम ओंख्रिखौनो सिजोब्बाय सिबाय ब्लाउसआ आरो मैयानो थाइसे आद्राखौ दिनै हाबावबाय नै जालाय मा जालाय जागोन ना जाया है मोजां बुस्थु जाग्रानो जाद नङा एवबाय नोंबो जाहरलाय द्रागना सानजों लुलु लाला दुगैनानै फैया बोरै बोरै दुगैहो गावसोर दंसै एनै बाबा अमा साखिबाय आं नायनोनो हाला आङो ओमफ्राय नैबे मैयानो जानायमोन आरोना मैयानो सुट खालामनानै दोन्दोंमोन आङो बुस्थुआथ' बिराद गोदै आं गथ'फोरखौ मा रायनो सुनाफोर आंबो ग्लब ग्लब हावा आरोना बेफोर बुस्थुखौहाय ओमफ्राय आइया जोंखौ बयखौबो मागा मगा जागोन सानदोंमोन खोमा मालाबानो थाइनैखौबो लेमबाय ओंखायनो थाइसेखौ मोजाङै सेब दोननानै अखानायै जानाय आरोना बे एसे सिगाङाव जानाय देखायनाया माबार जाहर मोजां बुस्थु मालाबाबो जाया पेकेटनि बुस्थु बथलनि बुस्थु ओरैबादि जागोन दा लाबोलाय पेकेटनि बुस्थु जागोन ना जाया नायनो आङो जाहोदोब्रा बाबा मोजां बुस्थु खथ्थ' दामनि बुस्थु बियो बायनानै जानो हाया आङो बायानो हट मोजांथारथ' गोदै ख्रेब ख्रेब दैसब दैसब गोदैथ' बेखौ दांला नाङा बेखौ जानो हाला गाबोन जानोसै आबैयाबो थाइनै लेमफ्लांबायना नोंखौबो जागोन सानबा बयखौबो जागोन सानबाय हाक्का हुक्का दे जाबावसै एसेखौ जाबाव खुनुरुखुम बे गोसोम गोसोमा खथ' मोजां ख्रेब ख्रेब ना सिनि बायदि ए भगबान जबरदस्ति जा होनानैसो मानसिखौ थासो हो बोरैबाथार आं ओंखाम संग्रायाव हाबफैगौ माने मोनगुजोबलायलायबाय आरोना नै ओंख्रिया जोंना जेरै मैथाजों नाजों बेनिफ्राय आङो दालिल' गोदौ होनो मोनबाय ओमफ्रायहाय दङ अमा खांख्रिखला आलु भाजा आरोना खांख्रिखला होलायलायनाय अमाया मिन्थावथावनो ओंखाम संसै गाइखेर बेल' आंसै ओइ थांगौ अके आयौ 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 सङाबाबो खावाबाबो बेखिनिसै आलु आला बुस्थु सेट खालामस्रांनायावनो सामब्राम फानलु प्लास्टिक सेट खालामनानै सिबस्रांनायावनो सेस आधा गिलाससो गोलोमदै रोसि गजोब्बाय आरोना आइखौ बुंनाया ओमफ्राय ब्लाउसआ आंनाबो सिजोब्बाय नै फुङावनो दुगैनानै लुसुलायदोंमोन आङो जेबो खामानि गैला खनथामसो जाखागोन जेरै दुगैनाया जेंगाव जाजोब्बाय बेखौनो फिसा सानो ओंखाम खुरना होगोनसै आं आइया दुगैदों आरोना जेसे थेसे सिदा सिदा जाखांनानैसो नोंथांमोनजों एकदम देखायफिननाय जाबाय आरोना जानायखौ देखायनो हाला ओमफ्राय लोगोफोर सिन्था गैया आं ओरै दा मोनानि खायद'आबो दंखासै संनांगौ लागा जेबो गैया आरोना आरो मैथानायाबो इयाव एर'नानै खोबनानै दोनखाबाय गथिखे एकदम टेनसन फ्रि आरोना बांद्राय गरमबाल' टेनसन जानांगौ खिन्थु सानजौनानै संखायो नालाय जेबो नङा आलदा दोनखादों आरामसे ओमफ्राय नायदो ओरैबादि गरम बा सानना नायदो बे समाव जाय जाय अमा जादों आरो बेसेबां गरम मोनसिनबावगोन मालायखौ मोनथिया आं खिन्थु मोनथारो दे अमा जादों जिदिना होमबाथाय आंना गरमा अभार जानाय मोनो आरोना सान्दुंजों जाबजों आयौ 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 फैगोनहाय मोदोमफ्रु फाथैजों गय जाबावनोसैलै गयखौबो दा गयालाय मालानि बासिया ना मा दानि खावनाय गया एसे माबा बे रानसाब साब मैयानियासो बरियामोन बैलाय दाख्लैनियाबो दंबावोमोन नै नै थाइब्रै दंबावो औ बेसो मोजांथारमोन लां लां आलुखौ इयाव लखबनानै दोनबाय आंहा माखासेनो लांदो ओइया ओइया गेलेदो दे गेलेदो आबैजों गेलेदो इसोर गरमाव ओमफ्राय आबैनि मबाइलखौ बाय लाखो नों मा जेबायाव जेबायाव लाइट जोंदों दस्रा आबैनि मबाइला होबावलासो बिबैनो जेबायाव जा ओइ दांनो होला दा आमाया फन हरबा हरलाय ए दे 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 लादो दे ला दा आमाया फन हरबा नोङो हमनो हागोन साल्लाहाय बोनाय आबैनि आइफना नायनो आङो हरनाय नायनोसो नायनो र' दोनफिनगोन होफिनगोन हरलाय 1 लाखनिसो आबैनि 11 लाखनि मबाइलखौसो लाजां गिदों देनाङा देनाङा देहाय दे दे दे
11 लाखनि फनसो जाबाय बा बा गयखौ दादां दे मादे गयखौ दादां गरमजों आहामबा दिनै बोरैबा हमनायसो मोनलाय आरो गयखौनो आरोना ओमफ्राय आरो जाया जाया सानबाबो ग्रोब जालायबाय आरो जानाया ना आइ फैबाय नालाय आरो जालायबाय माथोबाव ओमफ्राय सोरबा सोरबाखौ रागा जोंनो हासिगौ गावनि अमा जानाय जायैखौ खिथाबाय थायो आरो जानानै देखायो होननानैहाय थ' आं दा ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच बुंदों